फै नोंसोर फै बुलायनो ला मस्ते नैबे दाखोर बारिखौ उन्दुनांगोन नोंसोर जायनो जेनो मिथिबायना आं खादों जायनो जेनो दाखोर बारियाव उन्दुनाय बिथाङाबो माबानो गाइसफोर मा होनना बुङोमोनलै बिथांमोननो जाया देरहाय पिटुखौ गांसे गांसे होगोननो गाइस हेलो एवरीवन वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल गरमा गरमि कन्टेन्ट लाना फैलायबाय गाइसफोर दिनै हरब्लाबो उफाय गैया गाइसफोर साननैसो जेबो कन्टेन्ट लाबोआखैमोन गाइसफोर अखा फैनायखाय भिडिअ खालामनो हायाखै कारेन्ट गैयामोन गाइसफोर दानिया फैदो गाइसफोर जेबो गोबाव खालामालासिनो मेन कन्टेन्टआव गाइसफोर जायनो देरहायो बेनो यूरो उन्दुनांगोन नोंसोर जायनो जेनो मिथिबायना So गाइसफोर भिडिअखौ एसेबां सिरियास दाला गाइसफोर आंखौथ' नोंथांमोना मिथिखागौ इन्टारटेनमेन्ट खालामग्रा होनना मा होनो गाइसफोर खुरां बाथ्राफोर गोदोर गोदोर बुंनो रोङा मानसियाल' गोदोर उदै गोदोर खर' गोदोर मेगन गोदोर बिनिफ्राय गाइसफोर मिनिनोसो ओंखारदों आङो गाइसफोर मा होननानै बुङो माबा कन्ट्रभार्सि मा बुंनो गाइसफोर हाय जाम्बासियान गोनजालै गाइसफोर बिसोर मिथिबाय दा सब जाम्बासियान गोनजा बिसोरनि सोमोन्दै एक्सप्लेन खालामनो प्रयजनानो गैया गाइसफोर आरो आं गायो रायजो राजाफोर नोंसोर जुदि नायदोंब्ला बिसोरनि कन्ट्रभार्सि भिडिअ दानाय हायोबा आनसाबस्क्राइब खालामजोब बिथांमोननि माबाखौ नायबानो गासिबो बुजिखायो गाइसफोर जाम्बासियान गोनजा मा होननानै बुंनो गाइसफोर बिनिखायनोथ' मेहेर दाया बुंदोंलै गाइसफोर सोब ससियेल मिडियायाव फैनानै मस्टेट नांलायलाबाय थानाय बेबा बेखौ जोबा बेबा बेखौ जोबा आखाइ सिख्राब गासिबो गैया मानसिफ्रानोसो स' गाइसफोर दा दसे कन्ट्रभार्सिया फ्राय 7 मानसिजों सोलिगासिनो गाइसफोर आङो बुंलिया नामफोरखौहाय बिसोरखौ माने मा होननानै बुङो बे बि बयसनि भिडिअखौ नुदों दा नोंथांमोना बि बयसनि WWE यूरो स्टुडिअ लांनांगोन गाइस बिनिफ्राय मेन जार्सिमेना सोर जागोन मिथिबायना मेन जार्सिमेना मेहेर दा जागोन गाइसफोर दाख्लै बि बयसनि भिडिअ नुखादों दा बेबायदि WWE जागोन दे बेनिफ्राय गाइसफोर आङो मा होनना बुङोमोनलाय मा होननानै बुङो बै डाइनिं चेयार डाइनिं टेबोल बुख्रुबलाबायनायखौ खुंथुंग्रा जानोसै आं गाइस अके गाइसफोर बिथांमोनखौ जुदि कन्ट्रभार्सि खालामबाय थायोबाथ' बै बि बयसनि यूरो WWE स्टुडिअ लांमारनाय जागोन गाइसफोर बिनिफ्राय आं दहायनो बुंखाबाय मेन जार्सिमेना मेहेर दा जागोन बिनिफ्राय मेन गेस्ट हिसाबै गाइसफोर आलासि महरै सोर जागोन मिथिबायना गाइसफोर बड'लेण्ड टाइगार आदै बिथाङाबो माबानो गाइसफोर मा होनना बुङोमोनलै बिथांमोननो जाया देरहाय पिटुखौ गांसे गांसे होगोननो गाइस अके गाइसफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामलिया गाइसफोर अखा खोरोमनाय माबा माबि खोरोमनाय जागासिनो हायोबा भिडिअफोरखौ बै कन्ट्रभार्सि जाबाय थानायफोरनो शेयार खालामना हर गाइसफोर माहाय नुथों ओंखायनो माने बिथांमोनखौ जे WWE गेलेहोगोन बेखौ मोनथियाबो जानो हागौ बिसोरो गाइस बिनिखायनो हर बिसोरनो भिडिअखौ शेयार खालामना जुदि नोंथाङाबो साबस्क्राइब खालामाखैबा बै खनानिखौ साबस्क्राइब खालामना होदो गाइसफोर ना मा बुङो बिदिब्ला गाइसफोर भिडिअखौ बेसेबां दोनथोंसै जास्ट फर एन्टारटेनमेन्टलै गाइस जावग्राया अरायबो जावग्राखा बखिग्राया अरायबो बखिग्राखा गावआनो बुङो स्टप कन्ट्रभार्सि खिन्थु गावआनो क्रिएट खालामफिनो कन्ट्रभार्सि